Hello guys, नोंथांमोनखौ आंनि कनिका बर' YouTube चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनै जोङो फेशन श'नि मेकआप खालामदों। गासिबो मेकआप टीम जोंनि लोगोफोर। थ' नोंथांमोनहा मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। मेकआप सोलिगासिनो फेशन श'नि। मेकआप खालामगासिनोथार लोगोफोरा। बिराद स्पिडै खालामनांगौ जायो। लाइनावहाय गोबां स्टुडेन्टफोर दंबावो। बिनिखायनो बिराद स्पिडै मेकआप खालामनांगौ जायो। फेशन श'नि जाज जागोनाबो देलायगासिनोथार जोंना रेडि जागासिनो। एक्सट्रा फुनबो बेयाव फुनाबा बिदिबो दङ फुनगोन होमबानो सिथाबो। ओइ नावलाय एसे सिथाबखांनानै साइस नुथारबाय दे। वेलकाम। आगैया देलायखांबाय। Start जागासिनो। मिसेसफोरा देलायखांबाय बिसिना श'आ स्टार्ट जासिगोन बिनिखायनो लाइनाव दंखासै आरो बिसोरो स्टेजआव गाखोहैनो थाखाय। आयना रमायना नुखादों नै देलायखांनायखाय। मिसेसफोरा मालाय नै स्टेजआव गाखोजोब्बाय गासिबो गावबागाव पजिशनाव थाबाय। So are you excited to see the winner? किड्सफोरना नै श'आ स्टार्ट जाबायमोन। किड्सफोर देरहानायखौ एनाउन्स खालामबाय। सोर देरहाखो नुनो मोनसिगोन दसेनि उनाव। जाज जाग्रायाहाय नै उइनार जाग्राफोरनो प्राइज होनो थांबाय। जा हायो नोंथांमोननो भिडिअखौ देखायनो नाजाबाय। मेकआप आर्टिस्ट जाबाथाय मेकआप खालामै भिडिअ खालामनो टाइम मोना। बेनिखायनो जा हायो नोंथांमोननो देखायनो नाजाबाय आङो। माखासे श'फोराथ' जाखांबायमोन भिडिअखौनो खालामनो मोनासै। जाखिनि हायो नोंथांमोननो आङो देखायनो नाजाबाय। किड्स बयसफोरनोहाय नै प्राइज होखांबाय किउट गथ'फोरा। बिनि उनावहाय नै गार्ल्सफोरनो होबाय उइनार बिसोरबो किउट गथ'फोरा। हौवानि खोथाया बांसिन सोलियो हिनजावनि खोथाया बांसिन सोलियो। मिन्स माने नोंनि फिसायनि खोथाखौ नों मानियो ना फिसाया नोंनि खोथाखौ मानियो? एक्चुअली बांसिन सोरनिजों सोलियो न'खरा? आंनि न'खरा सार सानैनाबो सोलियो जोंना। माने बबेबा खामानिया जुदि आंनि खामानियाव जुदि आंबो सोङो आं बेखौ मावनो हागोन ना मावनो लुबैयोब्ला स' सानैनि डिसकास खालामनायनि गेजेराव आंनि फिसाया हागोन होनोब्ला अबभियासलि आं मावो। आरो जुदि हौवायाबो सोङो आंनाव गावनि खामानिखौ आं बेखौ मावनांगौ नामा होननानै बेखौबो आं जुदि मावथावथाव खामानिब्ला आं बेखौबो बेबायदिनो सानैनि गेजेराव जों रायलायनानै सल्भ खालामो। बिराद मोजां आनसार। बे आनसारखौ बयबो सोलोंनाया मोजां आरोना। थेंक इउ बिराद मोजां। नै बे आब'खौ बरायबाय FF क्लथिंनि डिजाइनार बे मिसेसफोरनि डिजाइनार ड्रेसनि आब'खौ बरायबाय। जि मोजां ड्रेस खालामखायो आब'आ दख'नाबो डिजाइन खालामथारो। I'm very glad and very happy to be part of this program, and I wish all the best to the contestants. I myself is Mrs. So I wish you all the best to all the contestants. Thank you. मिसेसनि उइनार बिसोरो। मिसफोरनि थाबायनाया स्टार्ट जाबाय। साइज नै मिसफोरा। मणिपुरि ट्रेडिशनेल ड्रेस नै बियो समायना नुथारदों ड्रेसजों मानसिजों। गावबागाव पजिशननि
थाबायनानै इन्ट्रडाक्सन होबाय समायनाथारनै मिसा जाय उइनार जादों बिसोरनो प्राइज होदों प्राइज होगासिनो साइसथारहाय मिसफोराबो उइनार जाग्राफोरा मिउजिक होनानै थाबायनाया जा मोजां नुखादोंमोन बाट मिउजिकखौ होबाथाय कपिराइट फैयो बिनि थाखायनो मिउजिकखौ होनो हायासै आङो मिउजिकखौ मुट खालामनानै आंसो मिउजिकखौ सोदेरनांबाय नङाबा बिराद मोजां नुखादोंमोन मिउजिकजों टिम मेम्बारफोर